दायो लोगोफोर आं नायगासिनो कारखौ आं हेन्डअभार खालामबाय कानपुमा इउटुब चेनेल आंनि फुरानि गारिखौ लांनानै सुहैनोसै लोगोफोर बेखौ सेल खालामनांगोन ओमफ्राय कास्टमारबो मोनदों खिन्थु दामा लोगोफोरनिया आंना लोखिखौ आं गालांसै बेखौ बे थागोन दायो बिराद उगारनानै मोजाङै दोनदो ओमफ्राय दायो नैबे गारिखौ सुनानै दोननोसै आरो बिराद मोजांनो कास्टमार फैबा देखायनांगोन नालाय सुना दोनबासो एसे फसायगोन मानसिफ्रा ना मा बुङो आरो ओरैबाबो फसायि बुस्थुआनो गैया 2 बोसोर 10 माहाल' जानाय गारि फुरा फ्रेश प्रिमियाम कन्डिशनाव दङ इन्जिनफोरखौथ' बुंखानो नाङा हेभि कन्डिशन बिराद मोजां जाय लायो टप मडेल बेबो लोगोफोर PXI प्लास लोगोफोर एक्सप्रेस' सुजुकिनि माइलेजआथ' बुंखानाङा लास्टनो 26 थाङो आरो ना लोगोफोर 22थ' होबायनो थायो दायो बेसेबां होदों देखायनो नोंथांमोनखौ र' केरियारा एसे लेथ्रा जाना दङ नैया 75,000 8,000 जासिगोन ओमफ्राय नैयाव होगासिनो दङ 22.9 होगासिनो दङ दा आरो लं ड्राइभ थाबाथ' मोजां लामायावथ' बुंखानो नाङा आरो जि हेभि खारखायो ओमफ्राय दायो बेफोरखौ बिराद मोजाङैनो सुगोन बेफोर लेथ्रा जाना दङ नालाय बेफोरखौ सुनानै बेबो हिनजावनि क्लिपफोरा बापाव बेफोरखौ सुनानै दोनसै आरो ना लोगोफोर बिराद मोजांनो उनथिंबो नाय जानाय लोंनाय थाखाय जोंना दखाननि थाखाय रेडि फुरा साबि ताबि लाखाजोब्बाय दायो थांखानोसै लोगोफोर नोंथांमोना बे गारि गोदाननि जेनेबा मा दङ मा फिचार्स दङ मा मोजां मोनदों ना मोनाखै ओमफ्राय मा प्रब्लेम दङ मा मोजां दङ बेफोरनि कन्डिशनखौ खोनासंनो एक्सट्रा भिडिअ नांगौ ना नाङा जुदि नांगौबा बिदि भिडिअ स' नोंथांमोना कमेन्ट खालाम आं बे थार रक्सनि गासैबो आपडेटखौ होगोन आरो ना दायो सानथामसो जादों नालाय आंबो एसे एक्सपिरियेन्स लादो मा दङ मा बेखौ बुंबा मा जायो बेखौ बुंबा मा जायो बेफोरखौ एक्सपिरियेन्स कमप्लिट लानानै नोंथांमोनखौ आङो भिडिअ लाबोगोन जुदि नोंथांमोना लुगैयोबा जाय बिथांमोना कमेन्ट खालाम लोगोफोर ना मा बुङो आरो थाबैनो आंनो साबसक्राइबार 100K नांगौ दा 82 जाना दङ थाबनो नोंथांमोना 100K खालामनो हो लोगोफोर थाबनो फैगासिनो दङ आंनिया बेक लायलायना साइड बेक मालाय देलाय सिखिला नोङो गेट खुलिहैदों गारिनि थाखायबा बे गेटआ एकदम मोजां आरो ना बे गारिबा सोनोनो हाया इमान गिदिर आइयाव लांनांगौ ओमफ्राय फिल्डनिफ्राय लाबोनानै फिदिंनांगौ नैखौबा डाइरेक्ट लांनो हायो आरो ना लोगोफोर बे गारिया बे आंनि सोनो थाखाय प्रब्लेम जाना दङ बे गेटआ एसे फिसा नालाय देलाय मांग्रिया हाबबाय ओमफ्राय जों थांनोसै स्ट'रसिम मानसि नुदों आंखौ स्ट'र खुलिनानै दायो गारि सुनो फैदों नायनि मानसि दङ ना गैया गारि सुग्रा नाया दङ आंनि गारिनि इन्टिरियारा पुरा क्लिन साफा जाजोब्बाय लोगोफोर सुबायनिया गोदान जाबाय दायो कास्टमार नायनो फैगासिनो दङ नायनोसै मा खालामो बिसोरो नाय जि मोजांखा एकदम सिटआबो गोसोम ब्लेक ओमफ्राय नायनोसै बिसोरो दिनै लाङो ना लाङा लांबाथ' दिनै बे आंनि लोखिखौ बिदाय होनांगोन आरो लाङाबाथ' थालांसिगोन दस्रा कास्टमार देखायगोन स' नायनोसै मा जायो दिनै बेनि थाखाय बिथांमोना फैबाय नैया मंगलदैनिफ्राय नै गासैबो फैबाय ओमफ्राय दायो इसोरो लानाया फिक्स खालामगोन ओमफ्राय इनि गासैबो ट्रेन्सफार खालामनांगोन नालाय आंनि नामाव थानायखाय बेफोरखौ लिरलायनोसै खालामनानै आङो बिसोरखौ हेन्डअभार खालामगोन आरो नायबाय था भिडिअखौ जोबजासिम बेखौ बिदाय होगोन आरो ना लासै दायो प्रसेस जागासिनो दङ गाबनो ओंखारदोंलै गाबलाय दे मानसिया अडियेन्सआ नुथो गाबा आं दाना गोसोआवसो गाबो ओमफ्राय लोगोफोर नायनोसै गारिखौ हेन्डअभार खालामबा आङो भिडिअ लागोन स' नोंथांमोना नायलायबाय थादों दाना आजिखालि भिडिअआनो प्रुफ जायो नालाय बेखायनो बे प्रुफखौ लाखिनांगौ आरो ना हेन्डअभार जाबाय नालाय सेकेन्ड हेन्ड डिलारा ओरैबायदि जायनो बिसोरो जायखौ फानो जाय कास्टमारनो फानो बिनि नामावसो ट्रान्सफार खालामगोन आरो बिसोरो दा आङो इसोरनि नामाव ट्रान्सफार खालामनो हाया इसोर जायखौ फानो इसोरबो गारिखौ इउज खालामा नालाय जाय कास्टमारा लायो बिनि नामाव ट्रान्सफार खालामगोन आरो ना लोगोफोर बेखायनो बे भिडिअआ नोंनि प्रुफ जागोन आरो ओमफ्राय प्लास साइन टाइन लागोन बिसोरखौ दायो थांगासिनो दङ जोङो मंगलदै फैबाय मंगलदै दायो बेखौ बिदाय होगोन लासैनो दायो खामानिखौ मावग्रोनि बिनि उनाव जासिगोन लिरलाय खामानि मावनानै इसोर लागोन मंगलदै नैया दायो जोङो थांनोसै
फैलायबाय जोङो ইয়াৰ পিছত কৈ দিলে হ'ল বস্তুবিলাক বুজি আছে গাড়ী আপোনালোকৰ ডকুমেণ্টছ যাব মই তেতিয়া ফটো মাৰি ল'ম आं बुंनो मोनसे दायो लोगोफोर गारिखौ फानबाय नाया बिथाङा लागोन ओमफ्राय फैसा केस चेकआव लाबाय मोनसे आरो मोनसे अनलाइन लाबाय एसे আপোনালোকে ক'ৰ পৰা আহিছিলে আমি খেলামাৰ তেজপুৰ খেলামাৰ আপোনালোকৰ শ্ব'ৰুম আছে सेकेन्ड শ্ব'रुम दङ बिसोरो बायनो फैदो ओमफ्राय आंनि लन क्लसनि थाखाय एसे माबा जाबाय बिसोर चेक होबाय दायो हेन्डअभार खालामसिगोन आङो दसे उनाव गारिया बेनो दायो हेन्डअभार खालामसिगोन दसे उनाव उदालगुरि যাব उदालगुरि ना उदालगुरि ना खैराबारि खैराबारि কোনো কিয় বা আমাৰ উদালগুৰি বাছত প্ৰিণ্টাৰ এটা লৈ গ'লো আপোনাৰ উদালগুৰি হ'লে মানে পিছফালে লৈ যাব পাৰিলো হয় মই গাড়ী বিক্ৰীহে কৰি আছোঁ ময়ে ক'ত গাড়ী পাম হৈছে এতিয়া যাব होगासिनो दङ मा दङ इन्सुरेन्स डिटेल्स सोंबानो जाबाय दायो लोगोफोर आङो एक्सप्रेस कारखौ आं हेन्डअभार खालामबाय आङो एसे किस्ति दङमोन न'आव क्ल'ज खालामबाय बेंकआव ओमफ्राय बिसोर चेक होदो आरो केस पेमेन्ट होबाय आङो दायो लोगोफोर फुल डकुमेन्ट्स होनानै आंनि गासै अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ बिथांमोननो होबाय आरो प्लास साबि होबाय बेनिफ्राय हेन्डअभार खालामबाय आरो लोगोफोर ओमफ्राय बिसोर लांसिगोन बिसोर सेकेन्ड हेन्ड डिलारनि अनार আপোনালোকৰ ঘৰটো কালামাৰা কি মটৰ কৃষ্ণাকাৰ বাজাৰ তেজপুৰ ঠেলামাৰা তেজপুৰ ঠেলামাৰা আগত আৰু আপুনি কি কৰিব A01 ESB 26266 গাড়ীখন মিটিঙা দাদা বড় দাদাৰ পৰা দাদাৰ ঘৰ খৈৰাবাৰী তেখেতৰ পৰা ফাইনেন্স আছিলে ফাইনেন্সটো আমি চেক লগাইছোঁ আৰু বাকী টকাটো দাদাক কেছ দিছোঁ দাদা কেছ বুজি পাইছে আপুনি দাদা केस बुझि पाइছে दाबो आपल्याला हेन्डअभार दायो जोंनि लोखिखौ फानबाय बिसोर लांसिगोन ओमफ्राय दिनैनिफ्राय जोंनाव थाला आरो लोगोफोर এতিয়া আমাক এতিয়া অকমান গাড়ীত উঠাই পেলাই থৈ আহক दायो जोंनि लोखिखौ फानबाय मंगलदैयाव ओमफ्राय बेखौ लांगोन थेलामारा एसे गोसोआ बोरैबा मोनदों अब्लाबो गाव गारियाव दोनना फैसिगोन ससे ओमफ्राय बिसोरखौ बिदाय हरसिगोन आरो दायो जों मंगलदै फाइनालि এতিয়া বাছত উঠাই দিম না गाबसिगोन दे गाबलाय ओमफ्राय बेस्ट टिपखौ लांगोन आङो बेस्ट टिपखौ होथारा इमान मोजां आंना बेस्ट टिपआ बे हेभि गाबखायो ओइ तारটো हलका दिले हल तारটো हलका दि কাটি দিলে হ'ব স্ক্ৰুড্ৰাইভাৰ আছে दायो लास्ट फट' लाबाय इखौ ओमफ्राय नै दायो बेस्ट टिपखौ আপোনালোকক বাই বাই লগ পাম নিশ্চয় দাদা বাই বাই লগ পাম ঠিক আছে থেংক ইউ আহিব এইফালে আহিব কিন্তু হয় आर सि যাব দাদা মই फैबाय ओमफ्राय नै गारि भारा लाबाय जोङो दिनै L2 ओमफ्राय दायो थांनोसै जोंहा न'आव मादि मोनदों फाननायनि थाखाय दुखु मोनदों दुखु मोनबाबो उपाय गैया मा खालामगोनसिगोन आरो ডাঙলা হৈ যাবনে নাই नामखौला है ब्लग धुनियाके दायो लोगोफोर बिराद 2-3 बोसोरनि जोंजों सिथाबना थानाय गारिखौ दिनै फानबाय नालाय एसे गोसोखौ बोरैबा मोनदों बेखायनो थांनानै एसे गाबहैनोसै आरो কিমান দিলে গাড়ীখন दायो गारिखौ दोनना फैबाय नालाय ओमफ्राय नै जोंहा जानोसै गारि थांनायनि पार्टि ना माबे
गारि हरनायनि सारनि दिन आरो लबदि जोंहा टाउननिफ्राय जायै लोङै जोंनि सुकिनि टमटमाव थांगासिनो दङ ने बेस्ट टिउबखौबो लाबाय नैबे बेस्ट टिउबखौ सोरबा लायोबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय फानगोन